खुलुमबाय लोगोफोर दिनैनि कन्टेन्टखौ आं जोंनि बर' भाषायावनो बयबो बुजिनाय बायदि आं बानायनो सानबाय आरो सरि दे लोगोफोर खाथि खाला माने बिराद न' लुदों ओमफ्राय बिराद दावराव बेखौ अन्नानै इगनर खालायदो दिनैनि भिडिअ'आनो जाबाय लोगोफोर ओरैबायदि जोंनि बर' समाजनि थाखाय हेल्पफुल होननानै आं सानो मानो होनबा बेनि सोमोन्दै जोंनि बर' मानसिफोरा दाबो मोजाङै मिथियाखै ओमफ्राय जों गुबुनफोरनि माबाफ्राव नायोबा बिराद दासान्दि बियो जाहैबाय जोंनि आसामनि ट्रेन्डिं बे ट्रेन्डिंआनो जाहैबाय एक्सेस बार्स माने मा बेखौ जोंनि बर'फ्रा दाबो बारा मोजाङै मिथिथ'वाखै ओमफ्राय आं बे जिनिसखौ आं एसे गोबावानो जाबाय नायगासिनो बुजिगासिनोमोन नाथाय आं दा बेखौ फाइनालि सेसन होनो हानाय जाबाय आं बेखौ आङो क्लास एटेन्ड खालामखांबाय दा आं बेखौनो नोंथांमोननो डिटेल्सै मोजाङै फोरमायनो सानदों एक्सेस बार्स होनोबा जोंनि बे खर'आव माखासे पइन्ट्सफोर थायो बेखौ जोङो ट्रिटमेन्ट खालामनाय जायो मानसिखौ फुथुनानै दोननानै बे जोंनि खर'नि माखासे बे 32 पइन्ट्सफोराव लाइट टाच खालामनानै जोङो क्लाइन्टखौ माने ट्रिटमेन्ट खालामनाय जायो आं बेखौनो गिबियावनो नोंथांमोननो खिन्थानानैबो दोनखानोसै नाथाय बेयो एसे एक्सपेन्सिभ जायो माने एसे दाम गोसा आरोना बे बुस्थुआ आरो बेयो जाहैबाय जोंनि मानसिनि जिबननि सक्सेस बा गुड रिलेशनशिप बा डिप्रेशन एंजाइटि गासिबनिफ्रायबो रिलिफ मोननाय मोनसे साबि जिउनि मोनसे सक्सेसनि साबि मा लुबैदों बेखौनो मोननो हानाय बायदि नाथाय मोनसे खोथा मावा दाङा जोङो जेबो जिनिसखौ ओरैनो मेजिक बायदि मोननो थाङा ओमफ्राय बेवहाय जेबो साइड इफेक्ट गैया जेबो गिनांगौ गैया लोगोफोर ओरैबायदि मोजां जायफोर लादों माने फुरा फन कल्स फैफिनखायो आरोना फिडबेक होयो मोजां मोनदों बोरैबा रेजें मोनदों बायदिसिना बिदिनो मोजां पजिटिभ खोथाफोर खिन्था हरगासिनो दासिबां जेसेबां होदो बुंनो थाङोबा जेरैहाय जोंना मबाइल बा कम्पिउटार माने स्पेस फुल जायोबा माखासे जिनिसखौ डिलाइट खालायनांगौ नङा होनबा थिग बेबायदिनो जोंनि खर'फ्रावबो माखासे अभार थिंकिं स्ट्रेस एंजाइटि बायदिसिना गोबां माने नेगेटिभिटिया हाबनानै थायो बेखौ दा जोङो माने एसे स्पेस दिहुननानै होनाय बायदि जायो बे थेरापिया बे एक्सेस बार्सआ दा बेखौनो नोंथांमोननो आं बेखौनो फोरमायनानै जोबोद गोजोननाय मोनदों दि नोंथांमोनहा दा गोजानाव गुवाहाटि बा डिब्रुगड़ लखिमपुर बेफोरबायदि आपार आसामाव थांनायनि दरखार गैला दा आङो लवार आसामावनो बिजनि चिरां आं कान्चन बसुमतारिया बेखौ लानानै फैबाय नोंथांमोनहा आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आरो आंनाव सेसन लानो हागोन स' लोगोफोर नोंथांमोनहा आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आंनि फन नाम्बारानो जाहैबाय 8486635812 आङो दा बेखौ स्क्रिनावबो होना होगोन नोंथांमोनहा मेसेज हरनानै दोन ओमफ्राय फन कलखौ आं हमनो हायाबो जानो हागौ जास्ट मेसेज होनानै होबानो आङो रिप्लाइ हरगोन स' लोगोफोर प्लिज अननानै नोंथांमोनहा बेनि सोमोन्दै नायनोबा गुगोलावबो सार्च खालामनो हायो आङो लादों मेडाम सेमिम आहमेद नोंथांमोनहा सेमिम आहमेदनि इउटुब चेनेलावबो थांनानै नायनो हागोन एक्सेस बार्स माने मा आरो जोंनि आसामाव दा बिराद ट्रेन्डिं जादों बे बुस्थुआ आंबो लाखांबाय लानायनि उनावसो आङो बे क्लासखौ जइन जादों ओमफ्राय दा बेखौनो आङो जोंनि मानसिया अनेक बेफोरबायदियाव गब'नानै दङ बेखौनो आं मोजां खालायनो थाखाय आङो बेखौ सोलोंनानै फैबाय ओमफ्राय आं दा नोंथांमोननो फिसा भिडिअ देखायगोन नाथाय बेनि क्लासआ भिडिअ एलाउ गैया मानो होनबा जोंना मेडामा इउटुब बा एनि भिडिअनि थाखाय एलाउ होआखै जास्ट आङो ओरैनो फट' सार्टिफिकेट होनायफोरखौल' नोंथांमोननो होगोन हटेल लिलि स' लोगोफोर मिजिंथियो नोंथांमोनहा आंखौ कन्टेक्ट खालायगोन आरो सेसनफोर लागोन होननानै बे सेसनाव जोङो ओरैबायदि लाब मोननो हागोन बेखौ आं बेनिफिटखौबो नोंथांमोननो खिन्थाना होनो आवगायबाय जायफोरा उन्दुनो हाया मेडिसिन लानानै उन्दुयो बेफोरो माने फुरा रिलिफ जागोन आरो जायफोरा अभार थिंकिं बांद्राय साननानै खामानि मावनो हाया बा डिसिसन लानो हाया बेफोरो क्लियारिटि मोनगोन आरो प्लास गथ' गथाय फरायनो लिरनो बानाय बेफोरबो माने मोजाङाव फैजोबगोन आरो माखासे एडिक्शनफोर थायो बेफोरबो माने रिमुभ जाजोबो आरो बुंनो थाङोबा
एक्सेस बार्सआ मानसिनि जिउनि साक्सेसनि मोनसे साबि बायदि जाय हार्डवर्किं मानसि बेफोरबायदि मानसिनि थाखाय गासैबो ब्लकेजआ माने खुला खालायनानै होनाय दरजा खेवनानै होनाय बायदि जायो लोगोफोर बेनि थाखायनो बियो जोबोद इम्परटेन्ट होननानै आं सानो बुंनो थाङोबा बेखौ मोनफ्रोमबो न'खराव साफ्रोमबो मानसिया लायोबा जोंनि मानसिया ओरैबायदि जिबनाव आगबारायगोन बेखौ आंहा फोथायनाय दङ 100% आरो बियो 100% खामानि होयो आरो लोगोफोर मोनसे खोथा दा जोंनि मानसि समाजाव नेगेटिभिटिया ओरैबायदि बारा जाबाय बेफोरनि थाखायनो जोङो दा एक्सेस बार्सनि सेसनखौ लानाया जोबोद गोनां होननानै आं सानो मानो होनोबा बयनिख्रुइ देरसिन प्रपार्टिया मा नोंथांमोनहा माखौ सानो थाखा फैसा गारि मटर न' बां ना माखौ सानो अन्नानै कमेन्ट्सआव खिन्थाहरदे खिन्थु आं सानो गुड रिलेशनशिप बेनो जोंनि गेजेराव गैया जालांदों नङा होनबा जायफोरा बेफोरबायदि सिचुएशनाव दङ ओरैबायदि फास्टेस्ट रिजाल्ट जोंनि दा एक्सेस बार्स सेसना प्लिज अन्नानै कन्टेक्ट खालायदो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय मिजिंथियो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदों आरो लोगोसे आलासि दुमसिनिबो शेयार खालामगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय लोगोसे इउटुब चेनेलखौ नायदोंबा प्लिज अन्नानै लाइक चेनेल साबसक्राइब एन्ड फेसबुक पेजखौ नायदोंबा प्लिज फल' ओके स' टेक केयार बाय बाय